मानसि फुथारगोनलै बे जेम्सआ माला गोजौआव थांलायखो सिख्लाफ्रा मालाय ओरैबायदि होनलायलायोनो नायदो बिदिब्ला जा मोजां जाखाबायना औ जा मोजां नुखायो आङो Oh my god! सिक्स पेक मासल्स बिनि बडिया बलिउडनि हिर' बायदिसो नुखायो आङो मालाय बलिउडनि हिर' बायदि नुखालायनायखौ नोंसोर बुथारबायसो सलायबाय बिदि इडिटरखौ बहा मोनोलै खिन्थु बेनफ्लांलाबायोबा खिन्थु सोरजोंबा रागा जोंजायोब्ला जेरैबायदि बाइकनि स्टार्ट होनानै माबादों नोंथांमोना बेबायदिनो खारदावनांगोन नोंसोरो मिथिबाय तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना मिथिखायानो ससियेल मिडियायाव जों थाबाय थाखायो जेथिया नोंथांमोनाबो थायो आंबो थायो तो नोंथांमोनाबो थायो आंबो थायो होमबा ओरैबायदि माखासे ट्रेन्ड जानानै फैखायो जोंनियाव माने भाइरेल जानानै फैयो नाथाय माखासे बुस्थुआ माने बुंजाथावा आरो माखासे बुस्थुआ मालाबा मोजां बुस्थुआ माने फैयो आरोना गेजेराव खिन्थु मोजांनिख्रुइ गाज्रियासो बांसिन माने भाइरेल जायो आरो आजिखालि तो जेखियानो जाया मानो तो जेनियानि बेलायाव नोंथांमोना गोबां भिडिअ नुबाय खिन्थु गोबाङानो गोबां बुंदों जे सासे स्टुडेन्ट एबा सासे स्टुडेन्टनि मोनसे मोसानायखौ माने बे मोनसे बिथांमोननि सेरेमनि बिथांमोनखौ माने बेयाव ट्रल खालामनो जेबो गोनां गैया आंबो सानो आरोना माने गोबां बुस्थुआ बुङो आरोना गोबां मिमार्सफ्रा बुंनो सानो जे दा आजिखालि मिमार्सबो बुंनो थांला मानि थाखाय होननानै बुंब्ला सोर मिमार्स नङा दिनै 100 जन गोदान फैयो गाबोन 200 जन गोदान फैयो जों सिनायख'नोनो हाला नङा होमबा आजिखालि मिमार्सफोरखौ माबा सोरनिबा थाखाय पार्सनेल इस्युनि थाखायबो मिमार्स जानानै फैयो गावखौनो गाव सोरबा भाइरेल खालामबो मिमार्स जायो बेखौ बड़ा हरामी हो बेटा जों जेबो बुंला खिन्थु नाथाय मोनसे खोथा आरोना गोबां मिमार्सफ्रा बुङो जे माबा मोनसे गोरोन्थि मावोबासो बिथांखौ ट्रल खालामो होननानै बेखौ मिम्स बानायो होननानै नाथाय जेनिया आगैया मा खालामखो जेनेबा जेबोथ' खालामाखै दा जास्ट मोसाहैदोंल'सो बिथाङा नङा होमबा बेयावलाय माथो ट्रल खालामनो गोनां दङमोन आरो लोगोसेनो मा नोंथांमोना दाख्लै थांनायखौ नुखांखाबाय दा मा आरो लोगोसे नोंथांमोना आरो जेनियाखौ सोगाबनो गोसो दंबावो माने बिथांनि गाबनायखौ नायनो लुबैबावदों नामा नोंथांमोनालाय प्लिज यार तो माने लिमिट दं आरोना एन्टारटेनमेन्ट खालामनायनिबो आरो मिम्स खालामनायनिबो जुदि नोंथांमोना पारमिसन लानानै खालामखायो होमबा जेबो जेंनायानो जाया नङा होमबा तो बिथाङा आरो जुदि पारमिसन होयो होमबाथ' मोजांनि खोथा तो जेखियानो जाया दानिया थांसै जेम्सनि बेलायाव जेम्सखौथ' जिन्दा फोथैनो नागिरबाय माथो नोंसोरलाय माने फोथैबायानो माला आलायना होनाय लोगो लोगोनो जों बर' समाजाव आरो गासै समाजाव मानियो जे बिथाङा थैबाय होननानै आयै भगबान मानसि फुथारगोनलै बे जेम्सआ माला गोजौआव थांलायखो कुछ भी करते हैं यार तो जेम्स आदाया दायो जेनेबा बेखौ लाइटलि लानायखायसो नङा होमबा जेम्स आदाया जुदि बेखौ गोरायै लानानै सोरबा आरो बेखौबो केस होलायबाय मा जालायगौमोन नोंथांमोनालाय बिनि केसाथ' गोरलै नंथारालाय बुहुत गोराथार एसे साबधान जादो यार नङा होमबा सासे मानसिखौथ' फोथैजानो हायाना थ' बिथाङा दिनै मिनिदोंबो जानो हागौ गोसो सिङाव एसे दुखुबो मोनदों जानो हागौ मानि थाखाय होनोब्ला नोंथांमोनखौनो गावखौनो सानना नाय आरोना एन्टारटेनमेन्टनि थाखाय सोरबा जुदि नोंखौ माने थैबाय एबा नोंखौ गोदोनायाव माला आलायनानै दोनबाय फटकआव होमबा नोंबोथ' दुखु मोनगोन नङा होमबा आं दिनै थांनानै दं आंखौ मानो माला होखो बेफोरबायदि एन्टारटेनमेन्टनि थाखाय रावखौबो जाहाथे बुथारनाङा हयथ' जेम्सआ दिनै एजिए लाबाय बेखौ माने जेबो मिनि दोनबाय खिन्थु सोरबा सासेया मिनि थायाबो जानो हागौ दै रायजोफोर थ' दानिया गोबां समावनो नुबोदों आरोना गेमस्ट्रि जेम्स लावदुम बिथांमोन साथामखौ माने कन्टिनिउवासलि मान्थलि माबा मोनसे माने नागिरबाय थायो माने नोंथांमोना लुबैयो नामा जे गेमस्ट्रिजों जेम्सजों आरो गिदिर नांलायबावथों होननानै आरे भाई नोंथांमोना थांनायावनो नुखाबाय 1 घन्टा 2 घन्टा मा जालाङा बेसेबां निउस चेनेलाव फैलायलायनाय जालांदों अन्नानै होमब्लालाय नोंथांमोना बै समावलाय माथो बुङोमोन नांलायफुबाय थानाय समाव आदा जेम्स सिरि थादो जाबाय आब' गेमस्ट्रि जाबाय सिरि थादो होननानै माने बै नांलायफुनाय समाव नोंथांमोना गियानि जायो माखासेया माने जाबाय नांलायनांला होननानै खिन्थु माने दाबायो बेखौ नांला जाबाय होनबाय थाबाय ओमफ्राय दालाय माथो एरखांबाय थायो मिमार्सफ्रालाय माने नायनो लुबैबाय थायो आरो नोंसोर नांलायनायखौ थ' बास आंनिफ्राय बेखौनो बुंबाय जे नोंथांमोना एसे सानै मावबा मोजां जागोन नङाबा सोरबा जुदि मानिबा थाखाय आरो केस जानानै थायोबा आरो जोंलाय माथो बुंबावनो जे गावनि जिउखौ गावनो नायदो नङा होमबा गुबुनालाय बेसेबांथो नायनो हानो नङा होमबा स' बास दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालाम